Hello friends, welcome to Dolly Vlog. Maboरै dं नोंथांमोना? आसा खालामो बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। जोङो लोगोफोर दिनैहाय बाबानि गामियाव माने जोंनि बिहावनि गामियावहाय थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो एसे खिन्थानो नागिरदों। नायलांबाय थादो जों गामियाव थांनानै मा मा खालामगोन बेखौहाय। फैदो बिदिबा लोगोफोर जों गामियाव थांनो ओंखारनोसै। थांग्राफ्रा रेडि जाबाय। आलु बुरहैनो नागिरदों नालाय बाबाया बस्ता लादों। बाबा थांगोन, बाजै थांगोन, बाजैनि फिसाला थांगोन। दे थाब थाब गानद' दाबो गानखाङा। खोनागासिनो नै आंनि बोराय गायनाय जोंहानि बिबार बागाना। ओंखारबाय लोगोफोर। नैबे जोंहानि लामा। आरो जोंहानि न'आ ओरै थांनानै बे सिदा आरो बैथिं थायोबा बै नुहुरनायानो जाहैबाय नेसनेल हाइवेनिफ्राय बारा गोजान जाया जोंहानि न'आ। सिदा थांनानै बैनो फ्लाइअभार आरोना, बेनो नेसनेल हाइवे। बिदिब्ला फैदो लोगोफोर, गामियावहाय दसे थांनानै फैनोसै। थांसै एखेबारे आलुखौ खावसे बुरनानै खावसे गायफिनबावगोनसो जाहैदों। माने हाबानि आग्लायनाय आलु दंमोन नालाय, बेखौनो एसे बुरनाय जायगायाव गायबोफिननो आरोना। थांबा थांबाय, थाङाबा गैला गावनिसै। बुरनांगौखौ बुरगोन, फबनांगौखौ फबबोगोन। रोदा ओंखारजोब्बाय हाबानि आग्लायनानै। दे नै रोदायानो एखे जाजालाबो माजालाबो, ओंखायनो बुरनाय जायगायाव फबनानै गारबोफिनसै। बेखौ सोग्रोदो। नेनो बेसेबा गोबाव गाखोनानै थानोसैहाय, नेनो हाला, मेंखाजोबनोसैसो। बैयो फिसा फिसाखौना थोयो जोफोर मोना नोंसिनि बिबौ होमबा
जायगा दंखायो हनै हमनो बाबा जों अबाव थांनो नागिरदों दे ओंखाम जानायखौ होनो रोङासै दासो ओंखाम गोथाव गोथाव ओंखाम जाखांनानै लानो बावबाय भिडिअ आलु गायनायखौ बुरखांबाय ओमफ्राय दा बेखौ बुरनो फैनायानो लेट जानानै गैया बुरखांनानै दोननाय जायगाखौ माने नायहैनोसै बेसेबां बुरजा मोनखो एबाराव सेकादानि मोजांथार गामिया नै बै एलपि स्कुलनो हाबसनहैनायानो गैयामोन ओमफ्राय ओरैनाल' एसे हाबसनहैलांबाय न'खरसे नङाबा स्कुला जि आराम लामा सेरावनो एलपि स्कुल क्लास माबासिम 5सिम ना दाथ' सेकादानि एलपि स्कुल ब्रह्म मन्दिर ब्रह्म मन्दिर मा नाम होनोथाय आंथ' मिथिखाया जि मोजां जादों गामियाव फैनायनि मजाया बेनो बिराद गोमो बारोनो आंबो मिथिला मा होनो बिबा जोंनिथिं मा दं मादै जाखो माबायदि थांदों हे थोसिगोन बेनो मेनला आंहालाय नैबेखौबो आलु लाइन सानलायलायदों गोजाननिफ्राय लाराखो मा फुखो हाग्रा गय फुलि हाखौ ए मोजांथार गामि थान्दा फ्रेश बार अबेखौ होनदों माबा बेबो नैबे माइ गायग्राया बे माइ गायग्राया ए नै बिसोरो ए बेलाय फुख्रि ना मा बेयो ए खोस्लिफाना दैज्लाङाव दै जायो खोमा ना बैसिम नैबावहाय औ न' बिथा आराम गोजौनो औ गोजौ साज्रांज्रां सान्दुं नाङो आरो आरामनो साज्रां सान्दुं नांनाय जायगा आरामनो मैगं जालाबायखायो खोमा जायगाया ना मैगं जायगा जाग्रा नुखायो अबे ए औ आलु बिफां बायदि नुलायलायनाय आराम जाखागौमोन हा न'आव नै फुल खावनो नागिरबावबाय नैबे फुलखौहाय लानानै थांनो नागिरदों बाबा गायदोंमोननो मालाय बिबारा
हरसो थानांगोन गामि गसाइगाव बाबानि गामि नों गायनानै गालांदोंमोन बाबा बेखौ गयखौ ए औ बाबाया गय जावैनानै गालांदोंमोन होननानै फुबाय मालाय हाग्रा जानायफोरा Abai, abai. Bai. Maina. Manam nengna ha, manam. Nengna manam. Manam nengna manam. Nengi nama Maina. Maina, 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 Maina. Maina, Maina, Maina. Maina, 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 Maina. Maina, Maina, Maina. Gelir deh. Thằng em khát vai. Thằng xây nàng landang जा खानानै लाबाय जोङो सामब्राम गोजा गुफुर फैयाखैसै इयाव कलेज गुवाहाटी मा खालामदों मा खालामाखै हाग्रामा खावना सोर लाबोनो हागोन गसाइगावसो जाबोबाय बेबायदि जायगा बिदि जानानै मा नांगौ बे बांगालफोर मोनबा नैबे गासिबो दखान जाजोबसिगोन दे बाहायलागि दाबाय जेरैबो जायो जि गिदिर जाखाबाय माथो ना माला मालानो बांगाल गोजासो नै दखाना हाजोबथारबायहाय माला माला बिल्डिंफ्रा जाबाय बिमाय सानजादों नोंबो बोराय देरथारबाय नालाय ओंखायनो